तामुलपुर जिला बीपीएफ आरो बीजेपी जथायै मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ टप 10 आव सायख'नानै बरायदों। तामुलपुर जिला बीपीएफ आरो बीजेपी दोलोआ जथायै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै बरायो आरो मान बावो। मिरु लाइमोन बीपीएफनि आफादगिरि रिन्जय बर'आ बेखेवनाय बे हाबाफारिखौ जिल्लानि बावैसो फोसावनाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादफोराव मख'जाथाव फिथाइ मोननाय गुनगोनां फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बरायनाय जायो। तामुलपुर जिल्लानि श्रीमन्त शंकरदेव अडिटोरियामाव खुंफुंनाय बे हाबाफारियाव सेबा आरो सीबीएसई बोर्डनि सिङाव टप 10 फरायसाफोरजों लोगोसे बिमा रावनि एबा एमआइएल आयदाफोराव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ नेमखान्थि बादियै मान बावनायजों बरायनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि बिजितग्रा नार्जारी, बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी, लक्ष्मी एबा भजन दास, गणेश कछारीजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां मुंदांखा सुबुं, फोरोंगिरि, बीपीएफ आरो बीजेपी दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि फारियाफोरजों लोगोसे गोबां बिमा-बिफा आरो जायगानि थागिरिफोर बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव दान मोनसेनि गेजेरावनो बीटीसी सोरखार फारसेनिफ्राय टप 10 सायख'नानै एमआइएल आयदायाव 100 नम्बर मोननाय फरायसाफोरनो 3 लाख रां होनाय आरो टप 10 मोननो हानाय फरायसाफोरनो 5 लाख राङै होनाय बरायनाय हाबाफारिखौ लानाय जागोन होननानै फोरमायथियो। जिल्लानि सिङाव थानाय जायफोर स्टुडेन्टफ्रा थांनाय 2026 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव बिथांमोना जिल्लानि मादाव टप 10 पजिशन लानो हाबाय। जोङो सीबीएसई आरो सेबानि स्टुडेन्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गांसे साइटेशन लेटार, एप्रिसिएशन लेटार आरो लोगोसे सासे स्टुडेन्टआवहाय 20,000 फैसा होनाय जादों आरो बावहाय टटेल 78 स्टुडेन्टफोरा बे बान्थाखौ मोननो हादों आरो जोंना थांखिया बेनो जे बे स्टुडेन्टफ्रा भबिष्यतआव जाहाथे 5 बोसोरनि उनाव बा 6 बोसोरनि उनाव जोंनि बे तामुलपुर जिल्लानि फ्राय बिथांमोना जाहाथे साफा डक्टर, सासे इन्जिनियार, सासे प्रफेसर बा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै जाहाथे बिथांमोना सासे मोजां मानसि जानो हायो। बे थांखिखौ लानानै दिनैहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो जिल्ला वाइसआव बेबायदि बरायनाय हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गार्जेनफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव लेंनानै जोङो सन्मान होदों। बिथांमोननि स्कुलनि प्रिन्सिपाल, हेडमास्टार जायफोर बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोनखौबो गांसे आरनाय होनानै बरायनानै सन्मान होनाय जादों आरोखि। मानोना सासे स्टुडेन्टआ साक्सेस जानायनि आन्दोआव टिचारफोरनि गोबां कन्ट्रिबिउसन थायो। टिचारफ्रा गोबां खस्थ' खालामनानै डेडिकेटेडलि खामानि मावनाय थाखायसो स्टुडेन्टफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हायो। लोगोसे बिथांमोननि गार्जेनफोरा खस्थ' खालामनायनि थाखाय, खामानि मावनायनि थाखायसो स्टुडेन्टफोरा लाइफआव साक्सेस जानो हायो। गार्जेनफोरनिबो गोबां कन्ट्रिबिउसन थायो। दा बेनिखायनो जोङो गार्जेन बिथांमोनखौबो सन्मान होनाय जादों। जायफोर स्टुडेन्टफ्रा 3rd डिभिजन मोनदों, 2nd मोनदों, 1st मोनदों एबा फेल जादों बिथांमोनखौ आङो गोसोखौ मालाबाबो नार्भास दाजाथों आं खावलायहरदों। नाजानाय थायोब्ला बयबो हायो। 3rd डिभिजनाबो सानसे टपार जानो हायो। दा बेनिखायनो नार्भास जायालासिनो बे स्टुडेन्टफ्राबो जाहाथे इन फिउचार नाजानानै सानसे टपार जानो हायो। सानसे बिथांमोनाबो मेरिटरियास स्टुडेन्ट जानो हायो। आं बिथांमोनखौ खावलायदों आरो नार्भास जानाङा, खस्थ' खालामनांगोन, नाजानांगोन। नाजानाय थायोब्ला जिउआव जों साक्सेस जानो हायो। 3 लाखखौ सरकारि भाबै होगोन। दिनै जोङो बरायनाय जाबाय पार्टि बेसिसावसो बेयो। दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बीपीएफ आरो बीजेपी हिसाबैसो बरायदों। बावहाय जोङो स्टुडेन्टफोरनो 20,000 होदों। जिथु जोङो 3 लाख होनायनि खोथा, एमएल साबजेक्टआव 3 लाख आरो एज ए होल टपारफोरनो बीटीसीनि टपारफोरनो 5 लाख होनाय जागोन आरो 5 लाख। दिनै खिन्थु जोङो बेखौ पार्टि लेभेलावसो बरायनाय जादों। बे जाबाय 20,000 आरो गभर्नमेन्ट हिसाबै बरायनाया टपारफोरनो टप 10नो 5 लाख आरो एमएल साबजेक्टआव हाइस्ट मोननायफोरनो 3 लाख थाखा होनाय जागोन। डेटआ बे साननैसोनि गेजेराव चिफ सारा फाइनाल खालामगोन जोंनि इडुकेसन बिथांमोना सावरायनानै। खिन्थु बे साननैसोनि गेजेरावनो डेट ओंखारनायनि खोथा आरो खिन्थु बेखौ इसि मिटिङावबो पास जाखानाय जाबाय। अलरेडि गभर्नमेन्ट डिसिसन जाखाबाय। बे प्रब्लेम नङा, बेयो गोदोनिफ्रायनो दङ आरो बेखौ लानानै जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि रबिराम नार्जारी बिथाङा दाख्लैबावै गुवाहाटियाव गोबां खोथा रायलायदों
आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय मा खालामनांगौ जोंहा चिफ सारा माने माखासे खोथा सावरायगासिनो दङ जेब्ला माने फाइनाल मोनसे स्टेप मोनगोन नोंथांमोनाबो मोनसिगोन आरोखि सार बिटिसिनिफ्राय बारा गोबाव गैला बेयो जासिगोन टेट मास्टारनि जिथु एपइन्टमेन्ट बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा स्क्रुटिनिनि खामानि मावनाय मानाय दाख्लैबावै रिभिउ जादों इलेक्सन थाखाय पेन्डिं थाबाय एसे खिन्थु टेट मास्टारनि जिथु एपइन्टमेन्ट बेयो थाबैनो जासिगोन स्क्रिनिं कमिटिनि मिटिं दाखालि जिरायखांबावबाय बिनि थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव तामुलपुर जिल्ला हिसाबै तामुलपुर डिस्ट्रिक्ट BPF आरो BJP जयै जायफ्रा दाख्लै थांनाय मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखायाव मोजां पास जानानै टप 10 पजिसन आवग्रिनो हादों तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै बा ML टपार बिथांमोनखौ दिनै नैबे तामुलपुराव थानाय शंकरदेव कमिउनिटि हलाव तामुलपुर डिस्ट्रिक्ट BPF आरो BJPआ जयै बरायदों गांसे आर'नाइ मोनसे साइटेसन आरो 20,000 केस मानि थाखा होनानै बरायनाय जादों बेवहाय जों आलासि हिसाबै लेंहरनायखाय नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो थांखिया बेनो जे बिथांमोना जे एथ'ग्राब खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै मोजां फलाफल मोनबाय बेखौ सनमान बा स्वीकृति होनाय जाहाथे बिथांमोना भबिष्यतआव आरो मोजां रिजाल्ट खालामनो एसे फरायबावनो खस्थ' खालामनो गोसो जायो आरो बिथांमोनखौ नुनानै जायफ्रा दिनै हाई स्कुल लेभेलाव क्लास 9 बा 10 आव फरायगासिनो दङ बिथांमोननि बरायनायखौ नुनानै बै स्टुडेन्टफ्राबो जाहाथे जायफ्रा दिनै बरायजादों बिसोरबायदि मोजां रिजाल्ट फलाफल लाबोनो थाखाय खस्थ' खालामनो उत्साह जायो इनकारेज जायो बे उद्देश्यखौ लानानै BPF दोलोआ BJPजों जयै दिनै मोनफ्रोमबो BTCनि जिल्लायाव सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो क'क्राझार उदालगुरि आरो चिरां बे मोननै जिल्लाया बाखि दंबावो आरो BSU हिसाबै हाबाफारि दं जोंथ' लाबाय थाखायो एनि टाइम दा देग्लाय जोङो फेलिसिटेसनखौ आगोलाव जों BSU हिसाबै एक्सट्रा जों गोजा खालामोमोन एबार जोङो बेखौ पार्टि लेभेलाव जिहेतु जों पार्टिनि मोनसे छात्र संगठन बेखौ पार्टि लेभेलाव लांनानै खालामनाय जादों आरो जोंनि तरफनिफ्राय जाखिनि एक्सट्रा एजेन्डा बा प्रग्राम लानांगौ बे थाबाय थागोन हाई स्कुल लेभेलाव स्टुडेन्टफोरखौ केरियार काउन्सिलिं बा मटिभेशनेल प्रग्राम बेफोर फैबाय थानाय समाव जाबाय थागोन आरो इसखौ माखासे सेक्सननि मानसिफ्रा रायजोफोरनि गेजेराव आरो फरायसाफोरनि गेजेराव गोनो गोथो खालामदों बेनो जाबाय जे BTC सरकारा 5 लाख आरो 3 लाख टप 10 आरो मिडियामाव जायफ्रा टप 10 मोनदों बिसोरखौ होनायनि खोथा बेखौ थगायबाय होननानै मोनसे प्रचार खालामबाय थानायखौ नुदों 20,000ल' थाखा होबाय होननानै दिनै जे प्रग्रामखौ दाख्लैनिफ्राय आरम्भ खालामनानै क'क्राझार मैया बाक्सा आरो दिनै तामुलपुराव खालामदों बियो पार्टि लेभेलनि मोनसे प्रग्राम बियो पार्टि लेभेलनिसो प्रग्राम आरो सरकारि बाबै जायफ्रा टप 10 पजिसन आवग्रिदों बिसोरनो 5 लाख होनाय जायफ्रा ML टपार बिसोरनो 3 लाख होनाय बियो इमिडियेट जोबोद गोख्रैनो जानो थांगासिनो दङ BTC सरकारा एडुकेसन डिपार्टमेन्टआव बाजेट हमनानै बेखौ 1 माससोनि गेजेरावनो होनायनि बेबस्था खालामगासिनो दङ ओंखायनो आं खावलायहरदों जायफोर गार्जेन बा जायफोर स्टुडेन्टफ्रा मोननांगौ लगया मोननांगौ जानानै दङ टप 10 आवग्रिनो हानायनि थाखाय डिस्ट्रिक्ट हल BTC लेभेलाव बा ML टपार बिथांमोना मोनगोन जेबो जिंगासिनांगौ गैया नार्भास जानांगौ गैया बिसास लाखि एसे टाइम नांगौ सिस्टेमेटिक सरकारनो खालामनो थाखाय BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा बिथाङा नायगासिनो दङ आरो बे गोख्रैनो जागोन जिहेतु सेन्ट्रेल BPFनिफ्राय अर्डार दंमोन रिजलिउसन लानाय इलेक्सननि सिगां जों रायजोफोरखौ बुंदोंमोन जोङो फैनाय समाव HSLC आर्ट्स साइन्स कमार्शियेल गासैबो स्ट्रिमनि स्टुडेन्टफोरखौ जोङो टप 10 BTC गभर्नमेन्टनिफ्राय एसे हेल्प खालामगोन होननानै जों सिगां बुंदोंमोन बेखौनो जोंनि जि मानगोनां BTCनि चिफ बेनि अननायाव नायनायाव दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै जोंनि 78 जोंनि स्टुडेन्टफोरा दिनै जों BTC दलनिफ्राय आरो BJP जों ज'नो मावनानै 20,000 करि जों रां बान्था होदों दिनै ओमफ्राय उनाव आरो फैनाय समाव जों नेक्स्ट बाजेटाव 5 लाख करि होनो हागोन नामा बेखौ जों चिफ सारजों सावरायगोन आरो बेयाव तामुलपुर जिल्ला हिसाबै जों बहुत प्राउड फिल खालामदों जोंनि जे स्टुडेन्टफोरा
बिदि मोजां मोजां पार्सेन्ट लानानै 98 90 एमआइएलआव 100 बड'आव 100 बिदि लानानै बिसोर पास खालामदों। बेखौनो आं तामुलपुर सासे आं फिसाला हिसाबै आं बेखौ प्राउड खालामदों। गतिके बेखिनिल'।